सोरखौ हाबा खालामगोन सुजा जेम्सखौ हाबा खालामगोन नंगौ रुसिता तू खालामगोन सोरखौ जेम्स नोंनिसोयो नोंनिसो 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 नोंनि आंनि नङा नोंनिसो नोंनि जेम्स सैथा सिरिथा सैथा सटाप नोंखौ बुगोन आं नोंखौ बुगोन आं बुगोन आं नोंखौ थिगसे बुगोन आं नोंनिखो नोंनिखो नोंनि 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 जेम्स मुसाहारि नोंनिखो जेम्स मुसाहारि नोंनिखा नोंनिखो जेम्स मुसाहारि नोंनिखा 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 सिरिथा प्रीतम जम्बा जेम्स लोरगो मुसाहारि हाय रे हाय तो मेरे अबो है कौन अबो है कौन जेम्स आधा है तुम्हारे दादा तेरी बुराई है वो बुराई तेरी बुराई है ये बिल्डिंग हमारे रोसिता